বিজেপি আইপিএফটি সরকার ফাইয়ে নগর নগর दैनि पाइपलाइन बिसिंथि दै खारनायनि बागै नाकि सिद्धांत नाका कार्यकरी इंखा ताबुं नाकि 96% 97% नखंनि बर' रकनि आरो पाइपलाइन बेदि थांखानाय सरकारनि तथ्य सरकारनि दाबि 96-97% जुदि वाटार साप्लाइ दै वाटार टैपनि दै जुदि नोंनि व्यवस्था खायखांखाय तामनि बागै एमन कुनै दिन बात करे तंमाति मानिसे बात दङ सालथा केबें गै तके तियो किन्तु तिनि लामा कासलायमानि दैनि बागै ओ दिन बात करे तिनिबो मियाबो दुटा जागा लामा कासो तिनिबो दुटा जागाव लामा कास माने सोशल मीडिया नुगो हंखाय तामो एमनेते चैत्र मास बैसाग मास दैरां समान जरा दैनिके समस्या दङ ठीक ना किन्तु कताल डिप टिउबवेल खायनानै कताल दै नोंनानि व्यवस्था खायनानै सोर्स तैरि खायनानै ब्यां उतु बामफ्रों तंफ्रो जे उतुंना जाखा एडिसि प्रशासन तंफ्रो जे उतुंना जाखा बड़ डिप टिउबवेल खायै दै खारनायनि व्यवस्था किन्तु ताबो जे उतुक नाजाक माने आवश्यक ठीक मतो सामदै के मेरामति करे ठीक मतो सामदै के बागै नायकल जे बागै दिनै प्राय प्रतिटा जागानो दैनि बागै हाहाकार दै करे गासै सरकारनि दिनै दाबि दंनाय इमिडिएट दैनि सुसबारि दैनि नोंनि व्यवस्था खायदि नोंनि जे निर्वाचननि प्रतिश्रुति जे कमिटमेन्ट बा एडिसि प्रशासन बेखिनि कमिटमेन्ट दंमानि दैनि व्यवस्था तो खाने नांनाय न गासै सिनि दाबि दंनाय जिएमपिनि तरफ থেকে तारातारिखाय जे दैनि जे जंजाल मनो बाहायका काहुकुमान गभीर भावे चिंता भावना खाई विज्ञान सम्मत तमनाय उद्योगनावै ओ व्यवस्था खाने बागै सिनि दाबि दंनाय